बै आबैनो खनदों बेखौ नै गाबबाय बे सिरि गाबलायलायबाय नै खनसे आखाइ खबनांगौ नै आबैया गाबलायलायबाय मा खालामना आं बेखौनो बुंदोंना बे मोनसेया जोंनि बर'नि मोनसे इमोसन हाबना दङ नङा होमबा जायखौ जों दिनै आलायारन फिल्म गैयामोनब्ला जों बर'आव जेबो नायनो मोननाय नङामोन नङा होमबा खनसे आखाइ खबनांगौ आबैनि थाखाय बयबो चलो
बेफोरसो जोंनि बर'नि आसल मेथाइया नंगौना नङा रायजोफोर राजिब ना ए धरा ए आरो गोदोनि होबावनाय आरो